खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 जुलाइ 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां खामानियाव मुखुब थागोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै नाजाथाबनांगोन। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, सांग्रां जानाया गाहाम, गोबां खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, गोसोआव जिंगाया बांगोन, हारसिं थानो गोसो जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ, बेफार फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोबां खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोदान आरो मोजां खाबु फैगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननाया जाफुंनाय नङा, मावनो लानाय खामानिखौ आद्रा थाहोगोन, देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, रांखावरियाव
मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेदलांगोन गोसोखौ मेंनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया देबारनांगोन समाजाव अदेबानि मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना मोजां होनजायो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों एना एनि जागोन नाथाय उननि समाव सुस्रांजागोन मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानि मावनो गोदान खाबु मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजां थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों